जाहैबाय रायजोफोर लाइभआवहाय दसेखिनि दा जों एलसि बसुमतारिजों आंजों दङ ओमफ्राय बिथांनिया चेनेल गोदान खुलिनो सानदों आरोना इउटुब चेनेल बाजै गावदां जागोन बिनि इउटुब चेनेलनि नामा ओमफ्राय दा बे बाजै गावदाङाखौहाय बयबो फैनानै साबसक्राइब खालामनानै हो आरोना बिथांनिया माने पेजावहाय हगारनाय जायोमोन ओमफ्राय बिदिनो सर्ट माबा रिल्स बायदिसिना हगारोमोन ओमफ्राय दा एसे बेंक मा होनो एकाउन्ट इसु जानानै फैदों आरोना ओमफ्राय दा बेखौ सर्ट खालामनो हायाखै दा बिथाङा गोबांथार बेबायदिनो खस्थ' खालामनायनि गेजेरजों माने एसे दा मोननायनि टाइम सफैबायमोन दा नैबे मोननांगौनि टाइमावहाय इसु जानायनि थाखाय बिथाङा आर्निंखौ खालामनो हायासै दा बिनिखायनो दा बाजै गावदां इउटुब चेनेल बिथाङा खुलिनाय जासिगोन दा बयबो जे नैबे जे बे सर्ट एबा पेजाव नायग्रा नोंथांमोना बिथांनि बे बाजै गावदां इउटुब चेनेलाव थांनानै फल' खालामबानो जाबाय दा बेनो आरोना ना मा होनो अननानै जायफ्रा मिनिया बर'नि साबसक्राइबारफोर नोंथांमोन आंनि बाजै गावदां इउटुब चेनेलावहाय नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होदो जाहाथे आंबो मिनिया बर'मोन बायदि एसे औ आपग्रेड जालांनाय बायदि औ आरोना औ औ बयबो खालामनानै हो आंनि फल'वार्स जेसेबांनाखि दङ नोंथांमोना नैबे आंनि लाइभखौ नायनाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव थानाय जाय बिथांमोना बयबो जे आं खावलायो जे बाजै गावदां इउटुब चेनेल दानिफ्राय गोदान हगारनाय जासिगोन नैबेयावहाय फुरा माबा भिडिअ लानो थाखाय माबा लागासिनो थियारि दं आरोखि ना जागासिनो भिडिअ लानो थाखाय गोदान दा सानैजोंनो बानायगोन आरोना इउटुब चेनेलखौबो दा बेनो आरोना नै बिथाङा बाजै गावदां इउटुब चेनेल खुलिनाय जासिगोन ओमफ्राय जों बयबो माने गावजों गाव हेफाजाब होलाय मानो होनोब्ला थाबैनो 1K खालायनानै हो आरोना दा दिनैनिफ्राय लानानै एक मास 2 माससोनि गेजेरावनो जुदि 1K जानानै थाङोब्ला बिथाङाबो गोजोन मोनगोन आरो मोजां मोजां भिडिअ लाबोनो गोसोआवहाय दाद मोनगोन आरोना बिथाङाबो दा मा होनो नोंथांमोननि सापर्टजोंसो माने कारेजआ बारायो नालाय ओंखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो थाबैनो जेनेबा 1K साबसक्राइबारफोरखौहाय खालामनानै होदो जाहाथे आं नोंसिनि सिगाङावहाय मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन आरोना दा बेनो आरोना खावलायबाय बिथाङा माने मोजाङै जों बयबो थाबैनो 1K खालायनानै हो मनिटाइस खालायनो थाखाय दा 1K नि जोबोद गोनांथि ओमफ्राय नोंथांमोना नायाब्लाबो हगारनानै दोन एसे वाच टाइम बारायनायनि आरोना दा बेखौनो खावलायदों दा बिथाङाबो सासे ओरैबायदि माने गावखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय मोसानाय मुसुरनाय ना दिन्थिलांनो थाखाय ओरैबायदि मोजां आरोना गोसोफोरखौ दाद लाखिनानै बेबायदिनो हगारो गोबांथार बिथांनि पेजावहाय नुनो मोनगोन एलसि बसुमतारी पेजावहाय नुनो मोनगोन आरोना बिथांनि माबायदि मोसानानै हगारदों हगाराखै बेखौहाय नोंथांमोना नुलांनो मोनगोन दा जायफ्रा पेज नायगिरि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन इउटुबावहाय नायफै बिथाङा दा पेजावहाय बारा हगारनाय जानाय नंला दा बांसिनै बिथाङा सानथामसोनि उनावहायसो नुसिगोन आरोना दा पेजआ बांसिनै बिथाङा जाहैबाय नैबे बाजै गावदां इउटुब चेनेल गोदानावहाय हगारनाय जासिगोन आरोना दा बेनो आंनि खावलायनाय दा मा बुंबावो रायजो राजाफोरखौहाय जेनेबा नोङो एसे साबायखर हरदो हांख्रायहरदो रायजो राजाफोरखौहाय जे नोंनि चेनेलाखौ बयबो जेन पेजावहाय जेरैबायदि नायदों बेबायदि इउटुब चेनेलावबो फैनानै नायफैदो हाय आंनि अरिजिनेल नामा जाहैबाय एलसि बसुमतारी ओमफ्राय आङो दा इउटुब चेनेलावहाय लादों जाहैबाय बाजै गावदां मानो होननानै बुङोब्ला आंखौहाय फेसबुक पेजावहाय बयबो बाजै गावदांआनो बुंखायो ओंखायनो बाजै गावदांखौनो लाबाय दा नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनोहाय गोबां सापर्ट नांगौ आरोना स' नोंथांमोना फै आंनि चेनेलखौहाय साबसक्राइब बानायफै ओमफ्राय बेनोसै आरो थेंकिउ स' बयनिबो रायजो राजानिसिम गोजोननाय जासिहरबाय नैबे बाजै गावदां इउटुब चेनेलाव फैनानै नायफैगोन होननानै आसा आरो बरसा मिजिं थिनाय थाबाय थेंकिउ स' माच लाभ इउ अल बाय
बाय बाय दाननाय जाया जाबाय वेलकाम टु लाइफ सार रिमेम्बर टु गार्ड योर प्राइभेसि एन्ड एडभाइस माथो जाखो खाथियाव थानाय बाजैया समायनाथार माथो आदा होनदों नै नोमबाजै गावदांसो मिथिबाय बाजै गावदां रामेश बसुमतारी थांनानै नोमबाजै गावदांनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै औ होदो साबस्क्राइब खालामनानै होदो इउटुब चेनेल बिथाङा दिनैहायनिफ्राय गोदान होनाय जासिगोन माथो मोसौखौहाय मोनामफैबाय थायोरा खाथियाव मोसौ खादों एकदम मोसौआ सियायना हरबाय थादों आरोना सङा संनो आनिमा क्रियेटर हाय जागोन थेंक इउ स' माच फेसबुक मा बानायनांगौ बे एडिटखौलाय रोंखाबाय दा नों दे बानायना होखादो दे औ रा इखौ मोनसे बानायना होखानोसै सिगां बानायनायनि दंखायो माथो नै गोबां इखौ दाननांगौरा दाननानै दोननांगौ बे स्पेसा बुङोना माला बिथां मिनिया बर'आनो आंखौहाय हेल्प खालामग्रा मानो होननानै बुङोब्ला आं इउटुबावहाय दासो गोदानै आगान होनो नागिरदों नालाय ओंखायनो आङो गोबाङैनो माने सापर्ट नांगौ दा मिनिया बर'आनो आं मिनिया बर'खौ फन खालामनानै लिंहरदों बिथाङा जेबो दिरि खालामालासिनो फैनानै आंखौ हेल्प खालामबाय आरोना स' मिनिया बर' थेंक इउ स' माच आयौ थाम्फैया नै थाम्फै फैदोंना दे मिनिया बर'आ नै इडिटिं खालामगासिनो ओमफ्राय बेयो खालामबाय थाथों आं रायज्लायनोसै दे औ मनिला बसुमतारी हाय आब' सना मा खालामदों आं एसे इदिटआव बेस्थ' दार्जिन आरोना नै माने चेनेल गोदानखौहाय क्राइम मास्टारावहाय इदिटआव बेस्थ' आरोना आं नै ओरैबायदि मनिला बसुमतारी नोङो माबा होनांखाबायलै आं देबजोन नुखाबाय माराग है खालामफैसै आब' मा खालामदों आङो मिनिया बर'जोंहाय भिडिअ' लाबोनो होननानै मिनिया बर'खौहाय आं जोंहानियाव लिंहरदों ओमफ्राय दा खालामबाय आरोना इडिटिं खालामगासिनो मानो होननानै बुङोब्ला आं इडिटिंखौबो बांद्राय रोङा नालाय ओंखायनो मिनिया बर'आ आंखौ हेल्प खालामसिगोन आरो बाजै गावदां इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोन ओमफ्राय दार्जिन माराग रमेश बसुमतारी अके जागोन दे 50K जाला लेंहरल' जागोन दे आगै सनामोन नोंसोरखौ खबर होगोन दे आङो 50K जाबा 50K खौ बाद होथ' आगैमोन 1K खौनो थाबै बानायना औ होब्ला थाब बानायना हो बिराद 1K खुसि खौ मोनगोन आरोना औ मनिला बसुमतारी दं आब' महानि जाखो आगैया मनिला हामालै बाबा मादैसो नै माबा रायज्लायहरनोबा मिनिया मा नै नोंनि फल'वार्सफोरजोंहाय अ दे माबाबाय थाथ' लोगोफोर ना आं एसे बेस्थ' माबायावहाय इडिटिंआवहाय बाजै गावदां इउटुब चेनेल गोदान बानायदों नालाय ओमफ्राय बेवहाय एसे बेस्थ'थ' आरोखि आङो दे रायज्लायबाय था बेजोंनो बाजै गावदांजोंनो बै दहायनि मा होननांगौ बिदि होननायखौहाय दानना होदे बै गेजेरावहाय जे दहाय आन्दायदोंना नों माबा होननायावहाय एसे गुसुंल' दानखानांगौ आरो इउटुबार जानोसै आंबो मामि मा है साला हनै नोंखौ मिनिनोसै न' मादैमोना लादु जाहैथां बाबु लादु जाहैथां लादु हामा मादै मोना हनै मा होनदों आं रानि खाथानि नों सिनायो औ मनिला रानि खाथानि मनिला सिस्टार आं बावलायलांबायलै सिनायगोन रानि खाथानिखौ आं सिनायखायो आं जुवेल मोनाव थांबाय थायोना जुवेल बसुमतारी बिसिनावहाय आं थांबाय थायोना जुवेल बसुमतारी बिसिनाव दा बेस्रा माबा सालायसैनो फिलफिलि सालायसै बिथाङा एकदम सिगां इउटुबाव बिराद मोजांथारमोन आरोना जायफ्रा जुवेल बसुमतारी होनोब्ला एसे आन्दायनो हागौ बिथाङा भुटानाव मायावबो लाहैबाय थायोमोन आरोना ओरैबायदि मोजांमोन आंनि लोगो मिनिया बर'निहाय सानजिब नार्जारि हाय मा जाखो खुसि जाथारदों नामा फंबाइया
फाबन जिनि हेल' मनिला बसुमतारी एसे आदानो लाइट थुना गालां लाइट थुना गालां आर एन मोसाहारि नै माथो कमेन्ट फरायनाया आब'सो औ आंसो आगै सना माने आं नै एसे इडिटिंआव बेस्थ' आरोना नै इउटुब चेनेल बाजै गावदां बानायनो नागिरदों ओमफ्राय दा बेवहाय भिडिअ मोनसे सानैजों लानानै होदों आरोना ओमफ्राय आं बे गावगा बारा गुमुर मोनथ'वाखै नालाय ओमफ्राय आं बानायना होदों आरो नायबाय था दे फैबाय था लोगोफोर आमलाय दिनै आंनि लाइफआवहाय दाबो माबायानो फैयालै आंनि फल'वार्सफ्रा लाइफआवहाय थै बाबा दलथार' 1Kआनो फैया आरोना 1K ओरैनो 200 300 बिदिल' फैयो आरोना मनि लाल ना माथोलाय मनिला बसुमतारी बे दहाय मनिला बसुमतारी रनिकातानि ए रिंखां बर' हेल' हाय नमस्ते रिंखां ब्र' नै दार्जिन माराग आब'जों सापर्ट होगोन दे थेंक इउ स' माच दे आगै सना दार्जिन बाजै गावदां दै चेनेलनि नामा बाजै गावदां आदै सना बाजै गावदां दे लोगोफोर चेनेला बाजै गावदां दे सना बेदर जाहोगोन नालासिफोरनो नालासि नोंसोरनो मा नालासि जाखो आं नालासिखौ मिन्थियासैहाय आलासि बहा दं आब' सना आङो दङ खैला अ मैलायावनो चिराङावनो खैला मैला चिरां जोंना चिरां आर एन सिस्टार मोसाहारि बेवाइ मिनिया हला मा बेवाइ जाखो नै मिनिया बेवाइ मिनिया हलानो नोंनि बेवाइ सोरलै आंनि बेवाइ गोजोन्थों बेवाइ सना थाम्फै थैलायखाबाय नै मासे मबाइल गोलैनानै थाम्फै थैलायखाबाय गोलैनानै मबाइलाव सिथाबनानै थाबाय मबाइलाव सिथाबनानै थाबाय गोजोन्थों बेवाइ हो गोजोन्थों रोजा बिफानि रोजा बर' लाइफआव हाय फैनायनि थाखाय नै माबाया लक जाबाय लै बाबा भिडिअ हगारनांगौरा चाइल्डहुड मेम'रिस हाय थेंक इउ राजुआरि खबर सबर बोरै दं आदा आरो बाजै आरो मा ओंख्रि जाखो आं बाजै नङा दे नों दानि बाजै नङा आङो आं बाजै गावदां बाजैबो बुंनो हायो दे जेबो नङा बाजै गावदांखा नालाय चेनेला खबरालाय बिदिनोसै मोजाङानो अखा हादों अखानि बोथोर नालाय ना मोनसोदों मालायफ्रा जोंहाथ' थांनो रोङा दैयावनो ओमफ्राय नोंसोरलाय राजुआरि जोंनि ओंख्रिया बावदोंसो आङो खोन्थानो र' जोंनि ओंख्रिया खाख्लौ ओमफ्राय मैथा बाथोन ओमफ्राय मामोनलाय दाउ बेदर भाजा दिमासा मोसाहारि हेल' आदानो नै रायज्लायहरदों अ हेल' आदा होनहरदों दिमासा ओइ फंबाय मोजां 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 लाइफआव फैनायनि थाखाय साबायखर डिमासा फंबायनिसिम रोजा रोजा एकदम बारे आथिं थारखानिफ्राय थिखिनिसिम आरो बबे जायगायाव दोनबावनो जायफ्रा आंनि लाइफआव फैयो एकदम खुसियानो बाग्लाखा आरोखि ना आङो डिमासा फंबाय बबेनि मा गामिनि जाखो खोन्थाहरदो अननानै मालाबाफोर जों बेरायहैनो थाङो थांब्ला जाहाथे थांब्ला लोगो मोनो आर एन मुसाहारि थोस बिदिसो होनबाय आरो मा जाखो आर एन मुसाहारियालाय चाइल्डहुड मेम'रिस लाभ फ्रम काजलगाव अके थेंक इउ काजलगावनिनो काजलगावनि फंबाय ने चाइल्डहुड मेम'रिस बारे बिराद दे मोजांलै नोंना मोजां नामा काजलगावआथ' जों थांबाय थायो काजलगावआव समनि गेजेराव थांबाय थायो आरोना दाख्लैबो थांदोंमोन जोङो ओमफ्राय ओरैनो बेरायलाबायनानै फैबाय ओमफ्राय सिनायलायनाय जाया अननानै जायफ्रा आंखौहाय लोगो मोनो आंनि फल'वार्स नोंथांमोना रायज्लायनो हागोन आरोना बड' डिमासा मुसाहारि दादगारि लिरखोना मा लिरखोमोनलाय दा दादगारियाव फैबाय नामा आदा होनदों ओइ दादगारियावबो थाङो माने बोसोरसेयानो जाबाय बोसोरसे जाबाय आङो थांबाय थायोमोन बै मथा मथि बे दादगारिनि ओरैजाय हादान होनाय समावहाय थांदोंमोन आङो आं बिनिफ्राय थाङाखैसै आरो बेयाव आङो भिडिअ खालामहैनायबो दङ बिदि आरो जाबाय
थैलायखाबाय थैलायखाबाय दा थाम्फै मासे माबा गेलेनानै नै थाम्फै मा आंना खर' मोजां बाजै खबर मोजां ना राजु दे बिदिनो अ जानांगौ खबर मोजां थाखानांगौलै फंबाय बड' 06 हाय पिंकि मोसाहारि माखौ खाख्लौ बुङो खाख्लौ माय जोगोनारखौ बुङो फंबाय जोगोनार माने जोंजाय ओरैहाय जोगोनारखौहाय मा बाहायनाया थेवबाबो जोङो खाख्लौ होननानै बुङो आरोना ओमफ्राय जाय माबा मा जोंना होनो बोरदोनफोरना भाषाखौ खाख्लौखौनो बांसिन होनो रायलायबाय थायो हेबिट जायो बे माबाया रावा थाब सालाय बिजोआव ओमफ्राय फैयो आरोना ओंखायनो आंना चेनेल बानायनायनि अननायजों साहा मोनलोंजेनबाय आरोना नै गावहासो गैया मोनलोङाखै दाबो आंनो होआलै बेनो होआसै बाजै गावदांनो मा जेबो गैयालै साहानि अनगायै प्रिया रामेन हाय दिमासा मोसाहारि नुखादोंमोन नोंखौ आदा हादान होजाबा आं होजाबा अ दादगारिनि आदा आयै नोंखौ नुदोंनो नै डिमासाया डिमासा फंबाय नुदोंबा मानो रायज्लायाखै आंजों रायज्लायनांगौना आं माने सोरबा बेबायदिनो न'आवहायसो भिडिअ आगारनाय समावहाय कमेन्टआवहाय बुंहरो आदा नोंखौ दहाय नुदोंमोन लाजिनानै नोंजों रायज्लायनो जाखोना आंखौ लाजिनायनि जेबो गोनांथि गैया आंखौ लाजिनाङा औ बिथांनि गोसोआ माने ओरैबायदि साफा आरोना रावजोंबो सिखोमा सिखोमि बिदि औ जेबो गैया रायलाय बिथांखौ लोगो मोनोब्ला ओमफ्राय सिगाङावहायनो आरोना औ रायलाय औ जेबो नङा बियो माने आं रायज्लायजानोसो लुबैयो आरोना माने सोरबाया नुनानै रायज्लायाखिसै नुनोबा आं बिराद गोसोआव दुखुसो मोनो माने आंखौ नुनानैबो मानो रायज्लायाखै आंखौ मानो लाजिखो माने मानसिखौहाय लाजिनांगौनि जेबो गोनांथि गैया आरो आंनि नुनायाव ना सोरबा गोरों रोङिब्लाबो बे गासैबो जिउआथ' एखेखा जाहैबाय नालाय बै गोरोङा अमा बेदर जायोबा सासे रोङि जाम्बाबोथ' अमा बेदरखौ जाखायो नालाय बिनिखायनो आंनि मथेला संसाराव थांनानै थासान्दि रावखौबो लाजिनांगौनि गोनांथि गैया आरोना फंबाय बेनो बड' 06 गङाव नांदों ए बाजैया मा साफा दं बा थेंकिउ स्राब एक्जिला हरदों नै हाय किउटि हाय ओमफ्राय वेर आर इउ फ्रम वि आर फ्रम आसाम आसाम सार्फ एक्सिल आसाम से हो मैं चिरां डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट कयला मयला भुटान बर्डार मैं तो थोड़ा चाय पिलाया बेंथल पार्टिया नै बेंथल पार्टिया अन्नानै साबस्क्राइब खालामदो निउस चेनेलखौ अन्नानै This message is help for review view message दिमासा आंबो लाजिना रायलायाखै आदा आंबो जि इउटुबार जानो गोसो आयु दं नै आगै सना हो नै बियो गुबुन इउटुबार बायदि गफस नङा हा सोरबा इउटुबारफ्रा ओरैबायदि गफसखा औ ओरैबायदि माने सोंब्लाबो खोन्थाया आरो बेफोरबायदि खिन्थु नै बियो बयनोबो गाव मा रोङो जाय बियो जेखौ हायो बेखौनो फोरोङो आरोना स' नोंथाङा आगै दिमासा लाजिनो नाङा नोङो हायोब्ला बेखौ लोगो हमफै बियो फोरोंगोन आरोना जेरै आंखौहाय हेल्प खालामदों दायो सोरबाफोर मिथियैफोरखौ सोंहरनो हागोन लाजिदोंनो नोंखौ लोगो लानो दादगारियाव आंखौ लाजिनाङा फंबाय फंबायफोर बिनानावफोर आयंमोन मादैमोन आबौमोन आंनि अनजाग्राफोर माने आंखौ खुनु जायगायाव जेरावखिया लोगो मोना मानो आंजों रायलाय साहा फानि लोंलायगोन जेराव लोगो मोनोना आरो माबा मोनसे नोंहा एसे उसुबिदाफोर दङबा आंनो खोन्था आरो आं जाखिनि एसे रोङो आं बेखौ खोन्थानानै होगोन आरो आं गुबुनफोरबायदि नङा माने आं जायखौ रोंदों आं बेखौ आं गुबुनखौबो रोंजानो लुबैयो आरोखि ना नोंल' रोंनानै थानो गावल' रोंनानै थानानै मा लाब जानो गुबुनाखौबो नों फोरोंनो हानांगोन आङो बे आरोखि साननाया माने आंल' रोंनानै थानानै आं गुबुननो फोरोंनो हायाब्ला आंहा जोबोद माने आं लस मोनो आरोखि ना बयबो आं जेरैबायदि बानायदों बेबायदिनो बयबो हानायमानि गावबा गाव बानायनानै जा होननानै आं मावना जानायखौ आं गुबुननोबो मावना जाजानो लुबैयो आरोखि ना बेनो माने लाजिनो नाङा आंखौ जायफ्रा आंनि साबसक्राइबार फंबाय आरो बिनानावमोन
बिदाफोर फंबायफोर जायफ्रा आंखौ लोगो मोनो रायलायनानै सोंनो हागोन आरोना मा सोङो रायलायनो हागोन बेनि चेनेलनि बागै गुबुन बिसयफ्रावबो नोंथांमोना आंजों मोजां रायलायनो हागोन नै बेनो आरो आप क्या करते हैं मैं तो यूट्यूब चलता है कुछ नहीं करे यूट्यूब में सोशल मीडिया में मैं चाय बेचते चाय वाले र' आयु थाम्फैयानो जा थाम्फैया गिदिर अयथासार गिदिरलै अन्नानै हेल' हेल' साबसक्राइब आनसु खालाम बेवहाय सावनांगौ औहाय नेरसोन मोसाहारि नेरसोनहाय फुंजा बसुमतारी हेल' निउ हाय अन्नानै आंनि इउटुब गोदानखौ साबसक्राइब बानायनानै होदो आगैमोन सनामोन लोक्षिमोन बाजै गावदांखौ नै मिनिया बर'आ बानायगासिनो सिलसिल' जाखाबाय दा आयदै थाम्फैया मोननै जोख्लि सार गाइखेर होग्रा जाखागोन बिमा बायदि बेजों मानै दानिबा फानथाना फानसि दानि फानसि दानिबो दा नालाय एरनायनि बे मोसौ थानानै बांसिन फैबायदां थाम्फैया बिमाखौ नागिरबाय इयो हाबदों ओइ अयथासार गिदिर गिदिर फैदों बे मोसौ थाबायना खाथियाव बे मोसौ थानायखाय फैदों मोना मोना मोसौआ दिमासा मोसाहारि आदा बेबायदिनो लाइभ होबाय था दे आदा आरो आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनो थिन आदा नोंनि साबसक्राइबारफोरखौ अके आगै सना नोंनि माबा दिमासा मोसाहारि ना नोंनि इउटुब खालामगोन चेनेलनि नामा खालामगोन खोन्थादो फंबाय माने राजु औवारि र' नोङो नामा बाजै दे आं खालामगोन औ आंनो आंनि मैयासो खुलिदों ओमफ्राय माबा होथ'वाखै भिडिअ होथ'वाखै आरोना नै दासो फार्स्ट होगोन भिडिअआ थांनानैहाय साबसक्राइब खालामनानै होदो दे आगै बाजै गावदां खालामगोन फंबाय खालामगोन माने ओरैबायदिखा प्रब्लेम आं बिराद बयनिखौबो आं खालामो दै जायफ्रा खालामनो खालामनो थोनाब्लाबो आं खालामखायो माखासेनिखौ ओमफ्राय आङो माने जायफ्रा थोनहरो बिसिनिखौबो खालामो ओमफ्राय आंनि न'आव ओरैबायदिखा दा नैबे बाजै गावदांमोननि न'आव फैनायखायसो लाइभ होनो हादों आरोना न'आवहाय फनानो रायज्लायजाया आरोना खुनुरोखोमसो बेनिखायनो आं बिराद दुखु मोनो आरो ब्रें लायो आं जाथ'वा आयै मा जाखो नामालाय मा गामि नोंसिना मा गामिनो खोन्थार' मिनिया जोंनिथ' पर्बतजरालै फंबाय पर्बतजरा बै सापागुरिनिफ्राय सिद्दा दावखोबोनानै मोनसे आमगुरि बाजार मोनगोन बे आमगुरि बाजारनि एसे साहाथिंजाय फैनानै आसामाला मोनोना बे आसामालायानो आरो जोंना गामिया पर्बतजरा बै जिस्रिया माबा लेखा दङ लेखायाबो मा दानो माबा जोबगोन र' नेरसोन मोसाहारि महयनि नेरसोन खैयाबो सना जागोन थेंक इउ स' माच चेनेलाव डाबल मोन नामाथाय CHENEL चेनेल CHANEL ना चेनेल गावहा बुगलायनाय दा दहायनि बायदि थाम्फै थैलायनाय दा समाव दे थाम्फैया माबागासिनो होद मोसौआ माथो नोगोद नायबाय गामिनिखौ सिनायजोबोलै फैयाबोरा सिगां फैयोमोन आंना कारेक्ट स्पेलिंआ माथो फैयाखै नामा र'लै बे थाफानाया नोंनि बाजै नाम नङालै नङा बाजै गावदांसो आङो बेलेगसो बे थाफानाया नोंनि बाजै नामा होनदों नङा रायजोफोर माने भुल बुजिनाङा माने बिथाङा सासे गामिनिसो आङो बिथांनि दखानावनो फैबाय थायो माने जों गोदो गोदायनिफ्रायनो
सिनाय जाना एखे लोगोसे संसार जालायनाय आरोखि ना दा बिथांना बिथांनिया गुबुन आंनिया गुबुन आरोना नै थाम्फैया माथो जाखो बाबा दे लाबोनो इलसिनि दखानाव लाबोदो दे मा बुस्थु दैलामाव दे ना दे नै मायाव लाबोखादोंना नांगौ राजुवारि बे आजायालाय बाजैनि जाखोना आदानि जाखो बाजै गावदांनि दिमासा मोसाहारि दे होनबा आदा जों भुटानाव बेरायनो थांनि उनाव लोगो मोनगोन आदा जागोन दे बाजै गावदांखौ साबसक्राइब खालामनानै थांदो दे आगै दिमासा मा 100 Thế ý không bisa layak ang nanga. Trường người thế này số đồ xả ham lúc khả năng này. Đây. Khama. Ơi channel Khanda. NEL आं होनाया जाखादोंमोन आं कनफिउज जादों जागोन आब' थेंक इउ स' माच आगै ओमफ्राय आंनि फेसबुक पेजबो दङ एलसि बसुमतारी स्पेलिंआ ELSY ओमफ्राय बसुमतारी आरो बेवहायबो नोंथांमोना सापर्ट खालामहैनांगोन आंनिखौ फेसबुक पेज आरो 70+ थांबाय फलोवार्स थांनानै सापर्ट खालामदो आयंनि आखान्थि गोलाव गानदोंहाय सिन्था गैया नों ना लायाखै ए आयु बिनानावसो सोंहरखायोहाय बिनानाव गैलालै आंना हाबा जाजोब्बाय बिनानावफ्रानो खबाइसे माया ना गोथाङा आयं लायनायनि आयौ नै बेयाव बेरे दङ दां नै बेयाव बेरे दं दां मोसौआ बेयाव फैनानै ओइथिं खारलांबाय ओइलाय बेरे दङथ' इयाव ओइ बेरे फिसा फिसा दं नै इयाव ए बाबु नों खाथियाव थांबाथाय जोजाखागोन मोसौआ बागदावनानै खारदों ओइ बाबा दा थांखा ओइ नै माबा जि सावदोंमोनलाय जि सावदोंमोन हनै ओमफ्राय मा जाखोथाय राजुवारि चिराङाव अखा हादोंमोन हरसे हादों ओमफ्राय नै दहाय फुङावबो हादों ओमफ्राय दाथ' गैया अखा हायाखै नामा हायाखै सुरज तानिया प्लिज दिदि औ हाय थांसै जाबाय दानिफ्राय बयबो नायजेनदो बाजै गावदां इउटुब चेनेलखौहाय आरोना बिराद मोजां माने सानैजोंनो फार्स्ट भिडिअ होबाय मा औ बेयाव थाखायो टाइम थाखायो औ टाइम थाखायो दिनै 19 लेखाफोर दंलाय हरबाय लेखा गाज्रिसो ओरै फिदिंफाय गय बुराखौनो साननो रोंला गोरान खालामनानै नोंसोरो बजा थुनानै ओमफ्राय बेयाव लों फुहोबाय थानो
गय बिगुरनिफ्रायबो गोबां थाम्फै जायो। औ गय बिगुरा देन्जारथ' ना गोरान फोराननांगौ उखुन्दै खुहोनो गय बिगुरफ्रानोथ' सेवनानै जायो थालिर गय बिगुरा देन्जार थाम्फै जायोरा बे दै थाबायना दैया रानखाया अंखा थाम्फै ओमफ्राय आयु अयथासार गिदिर गिदिर खारा आंथ' थाम्फैयाबो थेयाखैसोखा आं दाखा मोना नायस'ला लांजासै ना मालाबा आया स' लोगोफोर दोनथ'नाय जासिगोन आं लाइभखौहाय अखा हाबाय आरोना नै ओमफ्राय बारा थिग नुले बेनिखायनो आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन उनावहाय फैफिननाय जासिगोन आरोना जायफ्रा औ गाबोनहाय फैबावनाय जासिगोन जिखुनु जा जायफ्रा नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरोना आङो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय नैबे गेजेर थांना थाफैहाय बेबोनो नैबे गुदियाव